बेनो आंनि गार्लफ्रेन्ड लामाफ्राव लोगो मोनबा नोमबाजिया बेनो जौआ माबायदिमोन गोदै जौ फिसिनाया हेलौ बयनिसिमबो रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय नैबे बिएन बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों ओमफ्राय दिनै नोंथांमोननो माखासे मानि बे जोंनि रंजालि बैसागु बेखौ माबोरै फालियो थारमाने गामि ओनसोलाव माबायदि फालियो बेखौ एसेबाबो देखायलांगोन आरो जोंनि गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि बैसागु रंजायो बेफोरखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासे नायबानो गासिबो नुलांजोबगोन आरो ओमफ्राय जोङो बोसोर गोदाननि नामाव बिदिनो गामिनि न'खरफ्रोमबो हाबनानै बिदिनो गिदिर मानसिखौ सनमान लानाय ओमफ्राय बे न'खरनि मानसिफ्रा जा अनो बे जेन'बा एसेसो डनेसन हरो आरो सेंग्रा सिख्ला मागिग्राफोरनो बेफोरबायदि जोंनियाव सोलियो ओमफ्राय जों बेखौनो दिनै हाबनो ओंखारदों आरो लोगोफोर 1 थारिखआव ओमफ्राय आंनि लुक्सखौ माबायदि नुदों बर' सेंग्रा बायदि नुदोंना हेभिखा माबायदि जादों आंनि लुक्सआ देलायनाया बर' सेंग्राखाना अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो दायो जोङो ओंखारबाय आरो थांसै मागिहैनो नङा रेडि जोबखासै सिख्लाफ्रा सिखांग्रोबाय हनै जोंना ओरै दामग्रा दं dia खनासो होनोलै होंगो-दोंगोसो जाबाय बावनो खेब बावनो स्टिफेना पारमानेन्टखा नामा बेना पारमानेन्टखा बख'जाया स्टिफेना थेंक इउ फिसा फिसा लोंथोंसै हाने कालारलाय दंमोन लोक्षि रस लुबाय जोंना नै लोक्षि रस बहनि लोक्षि रस बहनि नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा हाबाब सना सिमां माने नोंनि महर दायो मोनसे न'आव फैलायबाय आरो जोङो जोंनि आयै गोदैयानो माइब्रानि नैबेखौ आंहा आबै जायो आरो माइब्रानि लाफैद' नै खेबसिगासिनो आरोना हेलौ बाबुमोननि ओरैनो हाबथारदोलै मानसियानो न'आव फैनायखाय दुगाबाव माइब्रानि नै सिख्लाफोर लाद' खाबसे गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा सनमान लादो दे नै दसेनो न'नि लांगोनायाव दारना दसेनो लामायाव दसेनो बेजों दसेनो बैजों दसेनो आंजों गोरबोआव सना थायो नों आंनि थाइनै मेगननि गेजेराव जौआ माबायदिमोन नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो जोंना जोंनि सेंग्रा सिख्लानि
बै मागिनायखौ नै बैसागु बोथोरनि नाना हेफाजाब होलायनाय आदाया आदानिसिम गोजोननाय थाबाय ओरैहाय आबै दं गोजोननाय थाबाय बैसागुनि आदा गोजोननाय थाबाय दै सिख्लाफ्रा मोसा हालामोन नामा जानो जाला मेंजोब्बाय बैसागुआव मेङो आयौ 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 गासिबो गोजा गोजा जोबनायलाय थैखागोनलै गासिबो गोजा गोजा हो बोरैबो दंजोबो नै गोजा गोजा जोब सेस गासिबो मा बिदै बेलाय लोखि रस लोखि रस बेखौ मा बुङो नोंसोर मिथिया लोखि रस नों जौखौ लोंनानै जौजोंसो लोंजाखायो नङा नों एंखुरखौसो फेजेनो बा एंखुर फेजेनग्रा जोबनाय सिख्लाफ्रा गासिबो गोजा गोजाफ्रा बैसागु बोथोराव रावबो नोजोर जाहो आंनि जोबसो बिसोर सोरजोंबा नोंनि मिनिनाय सोरजोंबा रायलायनाय सोरखौबा जंखायनाय एदावनाय नोंनिलाय मोनबैसो आखलालाय फाग्ला जाबाय नोंनि महरावलाय आंनि गोसोआलाय उरां फारा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना गल्डेन लांगुर नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना मा जालायखो आयै बेखौ होगौमोन आं दिनै खिन्थावथाव सारियालि जोंना ओरै खावसेजों हाबना फैजोबबाय गामिया ओमफ्राय ओरै दंबावो आरो ओरैबो दं नुहुरा हाग्रा बारियावसो माने सैथो सिबियारे नोंसिनि जाबायसै ओमफ्राय नै सिख्लाफ्रा मा खालामदों जाखोलै नै अट'खौ गारबायलै आगै लागाव खुनु खोथा गैया थांखाव आदैमोन थांखाव मोनबाय माने दिनैथ' बैसागु बोथोर ओमफ्राय गोदो गोदायना बैसागु बोथोराव गोसोथोनायखौ फोरमायलायनो मोनदों नामा गोदोना बिदिमोन गोदोना गोसोथोलायनायखौ फोरमायलायोमोन ओंखायनो नैबे सिख्लाफोरनि गेजेराव जाय आंखौ गोसोथोयो बे बिबारखौ मोनगोन आरे सोर गोसोथोयो दुइ लाभनि आंखौ सोर गोसोथोयो नैबे बिबारखौ मोनगोन आयु लालायो दाबो जायो होननाय जाबाय सोर लानो होननाय जाबाय नोङो लासिगोनदां नैबेनो होनसै आं नै बेखौ गोसोथोबाय आङो आयै गोलैबायसो र' सुनांगौ नै बेखौ गोसोथोबाय आङो नै जोंहा बिबार सुना होबाय नायदो नै वाव समायनानिफ्राय समायनासिन नुलाय लांबायलै गामिनिबाबो लायो सिख्लाफ्रा नै प्रप'जसो खालामखोना मोसाथेखोसो होनबा बुजिनो मोनलायलायला जोंना सिख्लाफ्रा गारिखौनो गंसेयाव लाखिनाया खामानि गैया फैसा लाखिनो मागोना स्लाबलायदों नै बेदरखौबा बांसिन जागोन बिसोरनो नोंसोर जाया बांसिन जाया बेदरखौ बांसिन जाया नोंसोर फैसाखौबा लाखिनो हायाखै
थाइनैल' ए नै बिसोरथ' खामानि गैखाया लाखिखाया फैसाखौनो नैबे लायबाय जोंना नै नै ओइ बिसिबुर जाखो बोरै फैसाया खोनायाखै बुंजोब्बाय नै फैसा जोबसै बेगाव ओमफ्राय जोंना सिख्लाफ्रा नै बिराद मोसानानै मेंनानै जिरायनानै थाजोब्बायना गासिबो मेंनानै जिरायनानै थाफैजोबथ'बाय नै दसे रेस्ट लानोसै एक्सना जानोसै जोंना नै ओमफ्राय ओरैहाय दङ आंनि दहाय प्रप'ज खालामनाय बैसागुनि गार्लफ्रेन्ड नायनानै लाखादों सिनायखादों बेनो आरो नुदों दा बेनो आंनि गार्लफ्रेन्ड लामाफ्राव लोगो मोनबा नोमबाजिया बेनो खोनाबाय बयबो सिनायनानै ला ओरै ओमफ्राय बे गासिबो आंखौ गोसोथोजोबो सोबखौ लाथ्र'न जानानै दं आरो ओंखायनो सासे नङा सासे लानांथारगोन गामिखौनो बिदि जाया माने जों गामिजों गामि लालायगोन नङाबा मालायनो हरबा गोजान थाङोना लाया लायोना होनदोंरा ए गुलिखौ लादों सना नायनो हादों मोजां ओरैबो दंजोबोमोन नै खांफिला जोबबावो लाजिनानै नै दाय थाङा बे लाखिजाबाय नों माने जोंना बैसागु मागिनाया बारा गोबाव गैला जोबसै ओमफ्राय ओरै जोंनि गामि दङ आरो ओरैहाय बे फारसेजों ओमफ्राय मोनालायबाय आरो बर्डार मोनबाय आरो नैबे आमलायगुरि नैबे जोंनि गामिनि जोबथानाय आरो पुलार जालाय खुब्रा बर्डार बियो ओमफ्राय ओरै हाबनानै जोङो एसे हाबलांसै ओमफ्राय बिराद मोनाबाय नै जों थाब ओंखारनाय जासिना 17:48 जाबाय टाइमा फाग्ला 17:00 बेसेबां जायो 5:48 जाबाय आरो गासिबो ओमफ्राय बिदिनो 20 न'खरसो दंबावो आरोना 20 न'खरसो दंबावो जों बेयाव हाबनानै थांसै ओमफ्राय भिडिअ बानाय हाना हाला मिथिला सासाबो खम जाबाय आंना गैला जोबथाबला जोब्बाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनखादों जानांगौ माने बिराद साफा सिख्लाफोर दं जोंनि गामियाव गुफुर गावदां नै बैलाय बिसोरनो बिराद गावदां खालै नायसिनानै हो ओमफ्राय बयबो नायबानो जाबाय भिडिअखौ आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय बेबायदि बैसागु रंजानाय मोनसे फोरबो नालाय बेयो जोंनि बर'नि मोनसे जों बेखौ लाखिनानै सेंग्रा सिख्ला ज' बैसागु रंजाबाय आरो आयौ जोंना फैसाया नै दिनै मोननाया बेगानो जायगा थोलायला आरो बै
मथ' बागान गिदिर गिदिर थाग्राया बिराद गोथौआव नै फैसा लाग्राया बेनो वाव आयनासो